दिनै जों बे समाव 15 सेप्तेम्बर जोङो आर'नाइ हटेलनि सिङाव जोङो दिनै गहपुर डिस्ट्रिक्ट बिसाया बेवहाय जोंहा मोनसे एजुकेटिव मेल जादोंमोन। दा बे एजुकेटिव मेलनि गेजेरजों जोङो जोंनि गहपुर डिस्ट्रिक्ट बिसाया लानाय माखासे डिसिजनफोरखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायहरनो नागिरदों। दा बे फोरमायहरनो नागिरनायनि गेजेराव जोङो मोननैसो रिजोल्युसन लादों। दा बे रिजोल्युसना जाहैबाय जोंहा फैगौ 3 अक्ट'बर 2024 बे अक्ट'खालि जोङो जोंनिनो गहपुराव लेटेस्ट नैबे बोसोरावनो ओंखारनाय थैसाम 2 फंबाय रबि नार्जारिनि बेनाराव ओंखारनाय बे थैसाम 2 खौ जोङो ग्रेन्ड माने प्रिमियार श' दिन्थिनो थाखाय आखायाव लादों गहपुर डिस्ट्रिक्ट बिसाया बिथां रबि नार्जारिजों जोङो गोरोबनानै। दा बिनि टिकेटखौ जों अलरेडि जोङो बेवहाय साफायखानाय जाबाय आरो जोंहा अक्ट'आ थिरांथा जाबाय। बेवहाय जोङो मोनथाम केटेगरिनि माने टिकेट बानायनाय जादों। नैबे जाहैबाय 150 नि टिकेट, बियो एकदम फार्स्ट माने एकदम लास्ट आरो जेनेबा। बिनिफ्राय गेजेर थाखोनि दङ बेयो 250 आरो VIP थाखोनि दङ बियो जदिव जोङो प्राइसखौ फिक्स बानायाखैब्लाबो बियो डनार हिसाबै थांसिगोन, बेखौ जोङो उनाव मिन्थिसिगोन। दा बेयो जोंनि मोनसे गिबि रिजोल्युसन, जिहेतु जोंहा गहपुर डिस्ट्रिक्ट बिसाया माखासे फुजिनो गोनांथि दङ आरो बेजों लोगोसेनो बेखौ जों मा लोब्बा लाखिनानै जेनेबा दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो सावरायनाय जाखो, बे जाहैबाय फैगौ जोंनि सेन्ट्रेल बिसानि जितु एवार्ड सेरेमनि बियो फैगौ नभेम्बर आरो डिसेम्बरनि गेजेराव जागोन होननानै जोंहा थांनाय एजुकेटिभआव जोङो बेखौ सावरायनानै थिरांथा लानाय जाबाय। दा अक्ट' हिसाबै बियो थिरांथा जायाखै, नाथाय जायाखैब्लाबो बिनि सिगाङाव जोंहा डिस्ट्रिक्टफ्रा माखासे प्रिपेयार जानांगौनि माखासे खोथा थायो, बाथ्रा थायो। दा बेखौनो लोब्बा लाखिनानै जों दिनै सावरायजोबनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा गहपुर डिस्ट्रिक्ट बिसा हिसाबै सेन्ट्रेलसिम थांनाय समाव मा जोङो थिरांथा लानांगौ एबा जोङो थियारि जानांगौ बिनि सोमोन्दैबो सावरायबाय। आरो फैगौ जेनेबा जोंनि जितु डिसिसन सिनेमा दिन्थिफुंनायनि डिसिसन, जिहेतु ग्रेन्ड माने प्रिमियार श', बेवहाय जोंहा बे सिनेमायावनो थाखानाय जोंनि एक्टर एक्ट्रिस साफ्रोमबो सासेबो बाद थायालासेनो बेयाव फैजोबगोन। जेरैहाय आं माखासेनि मुंखौ लानोसै, गासिबोनि मुंखौ आं लाजोबनो हायाब्लाबो, जेरै जोंहा गेमस्रि बिनानाव, मनालिसा हाज'वारि बिनानाव, दैमु बिनानाव, ओजोंहाय जोंहा रबि फंबायाथ' थाखाबाय आरो बिनि गेजेरावनो जेनेबा जोंहा जोंनि खनगिरि बिथांमोन थाबाय। गासिबोनि मुंखौ आं गोसोआव फैजोबाखै। दा बै दिनखालि जोङो मोनाबिलिनि 7 बाजिनिफ्राय 9 बाजिसिम माने मोजाङै ग्रेन्ड श' बानायनो थाखाय जोङो थिरांथा लादों, कालचार प्रग्राम बानायनो थाखाय थिरांथा लादों। एखे रं बिरं जों माने बेरखांनाय मोनसे जोङो कालचार श' खालामनो थिरांथा लाबाय, जाहाथे जिबौआबो दाथैथों लावथियाबो दाबायथों होननाय बायदि बेसेखिनि रांखौ होनानै जाहाथे रायजो राजाफ्रा लस जाया, माने गोसोखौबो गोजोननाय लानो हायो। दा बिनिफ्राय जोङो 7 बाजिनिफ्राय 9 बाजिनि गेजेराव जोङो बे श'खौ दिन्थिनाय जागोन आरो 9 बाजिनि उननिफ्राय जे जोंनि थैसाम 2 सिनेमाखौ जोङो जागायनाय जागोन। दा बेनिखायनो आं गासै जोंनि गहपुरबासि रायजो राजाफोरखौ खावलायो, जेरैहाय दायो रबि फंबायनि थैसाम 2 सिनेमाखौ मोनफ्रोमबो आसामनि हलाव सोलियै दिनैसिमबो 3 सप्तासिमावबो दिनै सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो गोबां जेनेबा जोंनि गेजेराव क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, बाक्सा डिस्ट्रिक्ट, उदालगुरि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो मोनफानि उनाव मोनफा जानो थांगासिनो दङ, जागासिनो दङ। थिग बेबायदिनो जोंनि गहपुर ओनसोलनि रायजो राजाखौबो लकेलनि मोनसे माने जायखौ जोङो गोरलैयावनो दिरुननो हाया बेखौ हेफाजाब होनो थाखाय, बेखौ माने इन्सपाइरेसन होनो थाखाय एबा बिथांखौ फिनेन्सियेलिबो हेफाजाब होनो थाखाय बा जोंनि डिस्ट्रिक्ट बिसाखौबो फिनेन्सियेलि हेफाजाब होनो थाखाय बयखौबो नायफैगोन मोदोम गुदुङै। जों माने रावखौबो माने मा होनना बुंदों, जोङो मोनसा मोनसि जायालासे बयबो जेनेरेल भाबै नायफैनांगौ होननानै आं दिनै खावलायबाय बिसानि सासे बोसोनगिरि जानानै। गतिके जोङो दिनैनिफ्राय जागायनानै अनलाइनावबो नोंथांमोना टिकेटखौ लानो हागोन आरो अफलाइनावबो टिकेटखौ लानो हागोन। जोङो फैगौ गाबोन समबारनिफ्राय बे टिकेटखौ जोङो
जायगा जायगा सेन्टार एरिया बा गामिफ्राव गासैबो डिस्ट्रिबिउट खालामनाय जासिगोन बेनिखायनो बेसेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय दिनैनि बे एजुकेटिभनि गेजेरजों जों बेखौनो डिसिसन लाबाय जे ग्रेन्ड माने बे जिथु जोंनि प्रिमियार श' जागोन बे ग्रेन्ड प्रिमियार श'आ जाहैबाय जोंनि गहपुर ओनसोलाव थानाय ककिला सेन्टार होननायनि मोनसे बिजयपुर गामिनि बे गुवार गेलेग्रा फोथाराव बेखौ जागोन होननानै डिसिसन लाबाय दा बेयो अलरेडि माने जोंहा सेटेल जाखाजोब्बाय बेनिखायनो बै 3 अक्ट'खालि दायो सोरबाफोर टिकेटफोरखौ जेनेबा मोनस्लाबनायनि उसुबिदाब्लाबो बै दिनखालिबाबो दाननानै बयबो नायफैनो हागोन दा बेसेखिनि सुबिदाया जोंनाव दङ जोङो गासैहाय 5000 सिटनि केपासिटि खालामनाय जादों रायजोफोर नोंथांमोना जेरै गोसो एरै आरामसे फैनानै जों नायनो हागोन बेनिखायनो बयखौबो नायफैनो थाखाय जोंखौ हेफाजाब होनो थाखाय बर' सिनेमाखौ गोजौ थांनायाव बयखौबो हेफाजाब होनो थाखाय खावलायनानै दिनैनि बे जोंनि दसे सम नोंथांमोननो फोरमायथि हरनायखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय